नाय लोगोफोरजों हादिनि न'नि मदाय होनो नागिरदों आरोना बाथौ साजायबाय थादों गामिनि दादै सासे गोदोनिफ्रायनो इदि माइरंनि गुन्दै माने देनानै होयो आरोना सिगां जों उन्दैनिफ्रायनो इदिनो सारबाय थानाय नुदों आरोना खाथिनिफ्रायनो सिजु लाबोनानै ओरैनो नेम खान्था खालामबाय आरोना जेबो खाम सिफुं गैया आरो हासुं मोदाय ना कुबेर इदि माबा मोनसे होनो आरोना बेयाव बारियाव होयो आरोना हौवाफोर गोजा थाङो हिनजावफोरखौ थांनो होआ आरोना लोगोफोर इसिं न' इदि दरजा मोखाङाव माबा सारनो होयो आरोना गाइखेर ओमफ्राय माबा माबि होयो इदि सनानि दैफोर होयो नामाथाय आं इदि भिडिअ खालामनायखौ आदैया मिनिदों आरोना ओमफ्राय आरो बैथिं बे आमाइ आर'नाइ दानाया बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम बेथिंजाय मैगं संबाय दं आरोना अनला खारै ओमफ्राय बेथिंजाय आइमोना आबौमोना दाउ बासिबाय थादों आरोना लकेल दाउ बे फुजायाव होनाय दाउ आरोना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय